बोथोराव बिराद मोजां जाखादों दिनै बेरायनो गालांनांसिगोन लाइन बास गाखोनांबाय ओमफ्राय नैबे सानाव एसे सानदों आरोखि ना ओमफ्राय दालालै आं हयले बय मोनखाथारो हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबावनाय जाहैबाय जों गुवाहाटि आमिनगावआव थांनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय दा बिराद अखा हानायनि थाखाय थाथ'नांबाय ओमफ्राय ओंखामबो उखैखाबाय नालाय रुटिफोर जानो नंनानै नैबे रेस्टुरेन्टआव हाबदोंमोन खारदो जाग्रायानो गैया नै नेनांगौसो आधा घन्टा नेथ'ला दस्रायाव जाहैसै जाग्राबो मोनजायासै मा जाबावनो नायलाय हासुदैयाबो गोजौलांदोंसै अखाबो एसे खम जाखाबाय परथा आलु परथा ओमफ्राय आलु परथा मिस्टिफोर जालांसै बेहाय एसे रेस्ट लानानै आधा घन्टासो रेस्ट लानानै थांसै दाथ' बिराद जेन'बा अखा थाब्राव हाबाबो बिराद दुगा माबा ग्लास फांथेनानै माबा इसे जालायलायनानै गानथामलायलायनानै फैबाय दा थांनायाव थांदो दा थांनायाव गारिखौ गालांबारनांगौबा थांदो अखा सिजालायनाय थांनांसिगोन बावागौ माने गोसोखौनो मोजां मोननाय नंला मोनसे मोननै नुवाखै जादों ना गोसोआव खेंखुर मोनगासिनो दंखायो दानो ओमफ्राय दा गारिखौ गारनानै फैनांगौबाथ' माबायदि मोनगोन थाय मोनथिथ'ला परथा जागासै परथा खय किल'मिटार दंबावो नो 90 किल'मिटार दंबावो नो दासो गेजेर नांदों मोजां जाखांबाय लोगोफोर बिसोर गय जानो नागिरदों बिसोर गय जानानै ओंखारलांसै नैबायनो जादोंमोन रेस्टुरेन्टआ गिदिर एसे दिफुआव थाव एसे सोबावबाय बांद्राय बुरजा सोआसैलै बेनो माने एथ' बुरजा थाव सोनानै हैनो ओरैनो एसे सोबावबाय आरोखि ना दाबो मोनालै माथो मोनहाङैनो दाबो मोना अखायाबो फाग्लासो ससे दं ससे गैया थांसैलाय सालायनोसैलाय अखानि थाखायनो गैया खराखौनो सालायनो हायासै फैनायावथ' जि मोजां फैबाय थांनांगौसो सिन्था खालामलायबाय आं दा खयथायाव सहैगोन जाखो 12:30 जाखाबाय अखा हानायनि दारैनो बिराद लेट जाबायना जोङो खरा सालायनो हायासै नङाबालाय एसे थाबसिन सफैगौमोन नायलाय सिनारिफ्रा दा बायदियाव सफैनांगौब्रा बोथोराव बिराद मोजां जाखादों दिनै बेरायनो नायलाय सान्दुंबो गैया अखाबो गैया ओरैजाय ओमफ्राय खर' गाज्रि बायदि अखाया ससे दं ससे गैया दंबाथाय दं द्राम लामा नुलायलायो शिलं ओरैजाय ओमफ्राय नायलाय आयौ मोनबाय गुवाहाटि मोनफैबायानो बेरायबाय थाथावथावसो मोनबाय माथो बोथोरा सफैबाय लोगोफोर बेनो नै रेस्टुरेन्टआ लागोना बै माबा बानायबाय थानाया बेनो लागोन मा जायो जायोबा फाइनाल खालामसै गारिखौ लांनोसै इटाखौ बानायनानै थांनायाव जोंहा माजों थांनाय जायो मोनानाथ' मोनालांखासिगोन जों फुरा दिनै एथ' नाखि दादा बिल्डिं एटा है हाँ नहीं वो खाने वाला चीज है अंदर ये चीज दिखाना मसाला ये क्या चीज है आमलाई बोलते हैं इसे वो आमला का पैकेट आता है ना वो हाँ वो वाला हमारे गांव में ऐसा मतलब पेड़ में मिलता है ना बहुत चीज हम लोकल मिलता है बे नहीं भैया अडानी जो मेरी गाड़ी खरीदने वाला भैया है ना उसका मकान देखने के लिए आया है यहाँ पे गारिया माने फाइनाल जाबाय ओमफ्राय बे आदानि माबा बानायनायखौ न' बानायनायखौ नायनो फैदों लामा दंखायो दा लामा दंना गैया जाखो पानी है क्या भैया हो गया दादा ये है इसका थोड़ा पानी रह गया यार अच्छा उधर से क्या वो अंदर से जाके वो उसका दरवाजा खोलना पड़ेगा दासिम बानायगासिनो दं जाहैदों थाफैथ'वाखै लेखा बानायनो थांनो नागिरदों कर्टआव गेट खोल दिया गाड़ी का साला तू चूतिया है क्या हाँ तो तुम जाके उसमें क्यों घुसेगा उसका है वो
क्या नाम है, चश्मे का नंबर है कितना साला, मोटा शीशा है उसका, पूरा पावर का है, वो देखता है ऐसे। फोटो अच्छे से लेना भैया। जाबाय खामानिया गासिबो क्लियार जाजोब्बाय, थांनो नागिरबाय। जाबाय जोबजोब्बाय, ओंखाम उखैनायासो जाला खिन्थु। कर्टआव थांनानै स्टाम्प लेखा बरनबाय आरो माखासे लेखा लाबावनानै एग्रिमेन्ट खालामबाय। एग्रिमेन्टआ जाहैबाय फैगोन मासनिफ्राय गासैबो फाइनान्सखौ गावसोर खनसेनो क्लियार खालामनांगौ, नङाब्लाबो जेन'बा फैगोन मासनिफ्राय गावनि बिफानि नामाव सोलायनानै लानांगौ। जोंहा बेहाय खुनु लेनदेन गैला आरोखि ना फैगोन मासनिफ्राय। थालांसिगोन, गालांनांसिगोन। मोजां मोना मोनलायनाय गारिखौ गालांनांसिगोन। टेंकि मोनबाय थासिगोन बहागौ मानि। दुगा फैनाया नै दाना लाइन बास गाखोनांबाय। बासनिफ्राय ओंखारफिनबाय, थांसै जाहैदों ट्रेनजों। ओमफ्राय नैबे सारनाव एसे सोंदों आरोखि ना, बासजोंबा माने बे डाइरेक्ट बङाइगाव थाङाना, आरो नोङो आरो सोलायबावनांगोन। आरो दा मोनायोब्ला बङाइगाव गारि मोनगोन ना मोना खुनु गर गैयाना, ओंखायनो दा ओंखारफिनबाय। उबेर गाखोफिनबाय, उबेर ओंखारफिननानै सेकारफोर गैया, सेकारजों जाना बिजालायथारबाय फागोना। माबा मानसिफ्रा गोबां फाइनान्स लानो सोंहरदोंमोन आरोखि ना, ओमफ्राय फाइनान्सआव होयोबाथ' आंहा एसे बांसिन मोनोमोन फैसाखौ। थेवब्लाबो माने जोंहा न'आव रायलायलायनानै फाइनान्स गोनांखौ माने लेनदेन गोनांखौ नाङा होननानै, नांगौबा थाइसे थाइनै खम खालामनानैब्लाबो खनसेनो क्लियार जानायनाव, जेन'बा खनसेनो क्लियार जागोनाव हरगोन होननानै जोङो बेबायदि दिनै बेहाय फैनाय जादों आरोखि। आरो लोगोफ्रा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, आरो बेजों लोगोसे आंनि भिडिअखौ जेन'बा माबायदि मोनदों बेफोरखौ एसे कमेन्टफ्राव लिरनानै हरदो लोगोफोर। ओरैनोथ' आंबो मिन्थियो माने आंनि ब्लग बानायनायाव अनेक भुल जायो होननानै, माने दा ओंखारजेननाय हिसाबै रायलायनायफ्राव माने एसे केमेरा बसायबाथाय मा रायलायगोन मा मागोन जायो आरोखि ना, दसे सानहाबलायनाङो। माने कन्टिनिउ स्पर्ट्सथ' माने डाइरेक्ट रायलायनो हाया आरोखि ना, टाइम नांगौ जायो। जिखुनु आं बेफोरखौ लासै लासैनो सुद्रायनो नाजागोन लोगोफोर। नोंसोरल' अननानै आंनो नोंसिनि अननायखौ होबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आं बेहायनो फोजोबसै लोगोफोर। जै बर' हारिनि। सफैबाय लोगोफोर, आंगो गामि क'क्राझाराव। हटेलाव माबा ओंखाम दोननो थिनहरखाबाय, बाजै हटेलाव। ओंखाम जानानै थांसै।